बर' समाजनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब। सुबुङानो सुबुंथिनि आखुथायखौ नागारनानै गुबुन सुबुंनि सायाव इनाय अनागार, नासयनाय आरो उदखार खालामनाय। जाथाया जोबोरैनो दुखुनांथाव। क'क्राझार जिल्लानि थिथागुरि खोन्दोनि सिङाव थानाय हालादला बांगालदबा गामिनि थागिबि टिकेन्द्र बसुमतारीनि सायाव नासयनाय, इनाय अनागार आरो गादबनाया माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोदों। जाहोना धोरोमारि फारागथिनि आयदाखौ लानानै। बर'आनो बर'खौ इनाय खालामनाया बर' समाजनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव जादों। थिथागुरि गोजौ फरायसालिनि आजिरा लानाय फोरोंगिरि बिथां टिकेन्द्र बसुमतारीया गामिजों एरख'जानानै थामहिनबा बयकट खालामजानानै थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो गामिनि रायजोफोरनिफ्राय सोमोन्दो गैयै बायदि रायजो जाबोनांदों। बिथां टिकेन्द्रआ फोरमायनाय बायदिब्ला सिगांनि बाथौ बोलि होग्रा धोरोमखौ नागारनानै गुबुन बाथौ धोरोमखौ आजावनानै लानायनि थाखाय गामिनि रायजोआ बिथांनि नखरखौ बयकट खालामदों। दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बिथांनि नखरनि बन दोनग्रा न'खौ बावैसो सानफोर सिगां हरनि समाव हिंसा गोनां सुबुंफोरा सावनानै गालांदों। बेनिखायनो भारत हादरा धोरोमारि उदांस्रि गोनां हादर हिसाबै गुबुनफोर बादिनो बर' हारियाबो गावनि आंगो मोजां मोननाय बर'निनो धोरोमखौ सिबिनो हानायनि उदांस्रि मोनो बेखौ हास्थायदों आरो धोरोमखौ लानानै गावजों गाव हिंसा हिंसि जालायनायखौ नागारनो थाखाय खावलायदों बिथां टिकेन्द्र बसुमतारीया। बियो थांनाय 9 थारिखआव दा बुंनाय बादिनो जेब्ला जों उन्दुगासिनो दङमोन, बे उन्दुबाय थानाय समाव जों मिन्थियाखैमोन। खाथियावनो आतमंगलनि खामानि मावदोंमोन बिथांमोना। बे खामानि मावबाय थानाय समाव गोजाननिफ्राय नुहुरदोंमोन। नुहुरनानै सिगां सान्दि सानदोंमोन जाहैबाय अर सायदों नामा। ओमफ्राय अर सायनायाव नाथाय अरा एफानिफ्राय बारा जादों। दा बे बारा जाथारनायखाय माब्रै अरा बारासो जाखो होननानै न'नि खाथिनि बे मानसिया जाय नुदोंमोन, बे बिहामजो जायो आंनि। ओमफ्राय बे गावनि फिसायखौ बुंदों, बियादैखौ नायनाय मा जाखो होननानै। दा बियो फैनानै नुफैबाय जे बियो अर सायाखै, न'आसो खामदों। ओंखायनो बेखौ माबानो थाखाय नायफैनायाव खाथियाव उन्दुबाय थादोंमोन फिसाज्लाया। ओमफ्राय जों फारसे खथायाव जों उन्दुगासिनो दङमोन। बे उन्दुफुथारनाय मानसिफोरा मिन्थियैयाव बिसोरो फोजाफैदोंमोन। न'आव हाबलांनानै बे बेराखौ बोखारनानै, दरजाखौ बोखारनानै नायदोंमोन। नायनायाव फोजाहैबाय जे नोंसिनि न'आ खामगासिनो दं, नोंसोर मिथियाखै नामा? जे जोंथ' मिथिथाराखै उन्दुफुनाय। ओमफ्राय बे फिसाज्लाखौ फोजानाय समाव आंबो सिरि मोनबाय। ओमफ्राय फिसाज्लायाबो सिखारनानै जे बाबा न'आ खामबाय, न'आखौ सोरबा सावलांबाय होननानै बुंदों। दा बे बुंनायाव आङो आंगो सांगो सिखारबाय। सिखारनानै नायोब्ला नुबाय बिराद खामगासिनो दङ। आरो जेसेबां खामनांगौ बिनि 4 भागनि 1 भागआनो खामबाय। ओमफ्राय उनाव बारा उनाव एखेबारे गिलु बालु अर जाबाय। आरो अब्ला टाइमखौ नायबाय, होमबा 11:25 जाबायमोन। मानोना भारतआ मोनसे धर्म निरपेक्ष गणतन्त्र आरो धर्म निरपेक्ष। बयहाबो धोरोम लानो हानायनि अधिकार दङ। जेरै दा भारतआव गुबुन गुबुन धोरोमनि मानसिखौ नुनो मोनदों। दा बर'फ्राबो बिदिनो गुबुन गुबुन धोरोमाव दिक्षित जादों। मुलुगाव थानाय धोरोमानि गासिबो बे धोरोमखौनो नाजावदों। बे हिसाबै आं माइन'रिटि जाबाय। गामियाव आं हारसिंल', आंजों लोगोसे न'खरनि दङ। जों खम जाबाय होननानै जोङो गावनि धोरोमखौ फालिनो हानायनि अधिकारा थादों। मानोना लिभ लेट लिभ होननाय मोनसे बाथ्रा दङ। जों बयबो थांनानै थानांगौ। बे सान्थौखौ आङो मानियो आरो। धोरोमनि बाथ्रा जायाखै होननानै आं सानो आरो। धोरोमाथ' बे हिंसाजों सोमोन्दो गैया। अहिंसायानो धोरोम। जोंना बाथौ धोरोमाबो गोथार आरो सैथो। रावखौबो इनाय खालामा। बाथ्रायाव दङ बाथौ धोरोमाव, जों बयबो माने मा होनोमोन बेखौ, खर' गोसोम नुनाय मानि जोङो आंगो। बेखायनो मानसि माहारियानो आंगो। बेसो धोरोमनि सान्थौ। बे सान्थौजोंसो आङो फोथायो। बे सान्थौखौसो आं मानियो। दा बेयो धोरोमनि बेरेखा खालामनाय जादों होननानै आं सानो आरो। आङो लिंहरबायनो नागिरदोंमोन। ओमफ्राय 102 नम्बराव फन खालामबायदोंमोन। नाथाय फन खालामसेयावबो जायाखिसै। मानोना बे दानि एप्सफ्रा बोरै बेखौ आं बाहायनो रोङाखै।
ओंखायनो जगाजग खालामनो हायाखिसै बेहो जादों। बे हर समाव सोर जे सावनानै होलांखो निस्सय बेवहाय सोरबा आखाइ दं, सोरनिबा आखाइ दं। बे माबाखौ लानानैनो आङो सन्देह खालामदों जे सावग्रा मानसिया हयथ' बे गोजाननि जानाय नङा, बे सिगाङाव जानाय जाथाय बेखौ लोब्बा लानानैनो बे खाथिनि मानसियानो हयथ' आं सान्दों आरो गामिनि मानसियानो सावनो हागौ होननानै आं सान्दों आरो। बे जेब्ला बिथांमोना हयथ' बुजियाखै सोमजियाखै बिदि साननानै आङो बर' समाजनो गसर होदोंमोन। बर' समाजा बिदिनो खनथामहालागै मेल लिंदोंमोन, नाथाय बे गामिनि मानसिफ्रा मेलाव नुजाहैयाखैमोन। उनाव बर' समाजा बेखौ सारेन्डार खालामदोंमोन आरो बिथांमोन सारेन्डार खालामनायखाय आङो कर्टआव क'क्राझार डिसिनो फौजदारि आदालतआव 107 धारा मथे माने आङो आंनि न्याय मोननो थाखाय मोनसे आर्जि होदोंमोन आरो बे आर्जि मथे बिथांमोना प्रसेसआव दङमोन, नाथाय बेबो खामानि होआखिसै। बे खुब दुखु गोनां बाथ्रा जाबाय। आरो बिनि बादैबो जे गुबुन गुबुन संगठननो बुंदों, जे गुबुन गुबुन संगठन होनोबा एबसुनो आं जानायदों, बर' समाजनो जानायदों, आबोबनो जानायदों, बर' साहित्य सभानो जानायदों, बयनोबो अनुस्थानफोरनो आबोबनो एबेबनो बयनोबो आं जानायदों। नाथाय नांगौबायदि बिथांमोना इसिबां इनिसियेटिभ लानायखौ आं नुवाखिसै आरो। औ, बे दाखालि जेब्ला 9 तारिखआव हराव जादोंमोन, बिनि अखानायै आङो जिहेथु 10 तारिखआव जोंहा बियायंनि आतमंगलबो दङमोन। बे आतमंगल थासेयावबो उसुबिदाब्लाबो आङो आंनि लोगो मावथि लाफानानै आङो FIR हैदोंमोन क'क्राझार टाउनाव, क'क्राझार थानायाव FIR होनाय जादों, दरखास्त'खौ होबोनाय जादों। नाथाय बिथांमोना दासिम इनकुवारि फैथ'वाखै आरो मा खारनाव फैथ'वाखै बुंस'नो हाया। बेनो जाहैबाय 2013नि 29 डिसेम्बर। बे 29 डिसेम्बराव आंखौ गामिनि समाजनिफ्राय बयकट खालामदोंमोन आरो बे बयकट खालामनायनि जाहोना जाहैबाय बाथौ धोरोम दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थिखौ आं नाजावदोंमोन। फारसेथिङै बिथांमोनहा बे खान्थिखौ नाजावनायखौ सुखुवाखै, बिनि थाखायनो आंखौ माबादों आरो बयकट खालामदों। बबे धोरोमा? बे थाखानाय धोरोम जायफ्रा दा बुलि खान्थिजों मानियो बिथांमोना बेखौ मानियाखै आरो। गामिया, जोंनि गामिया बुलि खान्थिजों मानियो। बिथांमोना बे गुबुन दुलाराय बाथौ गौथुमनि नाजावनाय बे खान्थिखौ लानो नाङा होननानै थागिदा होदों। आं बिदिनो सन्देह खालामदों आरो जाबाय। गमामा माने फिसाला गिदिरा CITआव प्रफेसर, एसिस्टेन्ट प्रफेसर, मेकानिकेल इन्जिनियार। ओमफ्राय सासे फिसाला उन्दैसिना MTech खालामबाय कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिंआव। बेयो दा साख्रिफोर मोनथ'वाखै, साख्रि नागिरदों। ओमफ्राय दा बेखौ आङो दुखु मोननायाथ' मोनखादोंआनो, जे जानो हागौ हयथ' बिथांमोना बुजिजोबाखै। बिनि थाखायनो जोङो बेबायदि माबा मोननांदों, खस्थ' मोननांदों। दा बिदि होननानै जों जे आंहा फिसाला सानैबो लेखा रोंबाय होननानै आं दादजानाय गैया। जोङो जेब्लाबो रायजो राजाजों गोरोबनानै थादोंमोन। मानोना बे समसिमाव आङो गामिनि जौगानायनि खामानि आरो रायजोफोरनि मोजांनि थाखाय बाथ्रा सानोमोन, खामानि मावोमोन। जेब्लासिमनिफ्राय आङो बे दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि जादों आरो बे बुलि होनायखौ आं जेब्ला गारदों, बे समनिफ्रायसो आंखौ बयकट खालामदों आरो। दा बेवहाय मा हिसाबै बिसोरो बे रोखोम लादों बेखौ आं बुजिनो मोनाखै। जानो हागौ बावहाय सोरनिबा थुनजुनाय थानो हागौ। ओंखायनो बे सासा बुसा गामिनि मानसिफोरा बुजियाखै आरो बेबायदिनो सासा लग' बुजिनानैनो बिदि बयकट खालामबाय आरो। दा बे बयकट खालामनायाव गावसोरहा गावसोरनिबा माबायदि जानाय मोनदों, मोजां जानाय मोनदों ना हामा जानाय मोनदों, बेखौ गावसोरसो मिथिसिगौ आरो। रायजोखौथ' जों जानो हायो, रायजो जानायाथ' गिदिर खोथा नङा। बेनोल' माने गावनि धोरोम गाव मानिबानो जाबाय आरो। गामियाव जेरैबायदि नियम कानुन दं बेखौथ' जों आवगायनिफ्राय मानिखायो आरो आङो बेखौ मानिबोखादों। नाथाय गावसोरसो माने बावहाय गावसिनि बेरेखा धोरोम लानायखौ जों
थानो जायगा होआ बेबायदि रिजिड एबा बेबायदि गोख्रों गोरा थांखि लानानैसो बिसोरो बयकट खालामदों। ओंखायनो हानायमानि आं बुजिदों आरो दा जोंखौ बे गामिनिफ्राय मोनब्ला जानखार जानो लुबैदों खोमा आरो ओंखायनो जेरैनो मेरैनो जेरै गोसो एरै माने जोंखौ अयथासार खालामबाय थादों आरो गोबांनो अयथासार खालामदों। बियो जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांनाव बेबादि जाथाय जानायखौ जोबोद दुखु मोनदों आरो जायफोरनाखि बेबादि अगेन बा मुगैथाव थासारिखौ खालामदों एबा माने गाज्रि बे सावनानै होनाय खामानिखौ मावखुमादों बैबायदि मावखुमाग्रा बिथांमोनखौ जोङो मुगैयो आरो सोंखारियो। औ जोङो बेबादिखौ लुबैयो जाहाथे धोरोमनि बेलायाव जाहाथे जोंनि समाजाव गावजों गाव बेबायदि हिंसायारि थासारि सोरनावबा बेबायदि सावनानै होलायनाय एबा सोरखौबा धोरोमनि बे बेलायाव गावजों गाव दंखिलायनाय लामा सामायाव दंखिलायनाय बा सोरबा सहाय होनो फैनायखौ लामायाव थानानै माने सिगिनाय बा जेरै जोङो सारनाव खोनाबोबाय थादों जेरै 2014निफ्रायनो बिथांखौ माने बे गामिनि सादा बुसा सानस्लाबनो हायै मानसिफ्रा जेरै बैकट खालामनानै दोनदों आरो बैकट खालामनानै दोननायखाय माने माखासे हिंसायारि आखुनि मानसिफोरा बिथांनाव माने स्रोद स्रोद माने गाज्रि मावनो खाबु लाबाय थायो सम सम। दा जेरै नैबे न' सावनाय जाथायाबो जादों आरो थांनाय जिथु बोसोरथामसो सिगाङाव जों नुफैदों जे सारनि बिफाया रुंसारि जादोंमोन। बे रुंसारि जानायखौ जोङो गामिनि गमारावनो सावनो थाखाय थिग थाक खालामदोंमोन नाथाय गामिनि माखासे मानसिफोरा बुजिया सोमजियानो माने गामियाव सावहोआ होननानै माने माना खालामदों आरो बेवहाय सारा गावनि हायावनो थैनाय रुंसारि बिफाखौ गावनि हायावनो सावनानै लानो गोनां जादों। दा बेबायदि जिथु अगेन आखुफोरखौ आरो हिंसायारि आखुफोरखौ जोंनि समाजाव बेबायदि जाफ्लेबाय थानायखौ जोबोद दुखु मोनो। जेराव दुलाराय बाथौ गौथुमा माने धोरोमारिनि आयदायावबो फोसाबनाय फोगोमनाय आरो फुवारनाय जे जोंबो धोरोमनि आयदायावबो जौगालांनांसिगौ बा फोसाबलांनांसिगौ बा फुवारलांनांसिगौ जेरै मुलुगनि धोरोम गुबुन गुबुन धोरोमफोरा जेरै अरलांदों जोंबो माने अरलांहोनो नाजानांसिगौ बे थांखिखौसो लानानै जेराव सारमोनहा ओंखारदों एबा दुलाराय बाथौ गौथुमा ओंखारदों नाथाय बेखौ गोथौयै बुजिनो नाजायालाबानो माने हिंसायारि नोजोरजों जिथु बैकट खालामलायनाय एबा गाज्रि हिंसायारि मावखुमालायनाय बेबादिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय एकदम मुगैयो आरो सोंखारियो। जोङो दिनैसिम आयेननि बेबस्थाखौ हयथ' बेबायदि बारा जाबोबाय थायोबा लानांगौ बायद' जाहैगोन। दासिमाव जोङो जितु जोंनि समाजनि गेजेरावनो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेरावनो बेबायदि जाथाया जालायदों हिसाबै माखासे अनलायनायनि गेजेरजों आरो बुजिलायनायनि गेजेरजों गोरोबलायनायनिनो जिहेतु जोङो थानांगौ बेनि सानदांथिजों जोङो दिनैसिम आयेनारि बेबस्थाखौ सिरियासै लानाय जायाखैमोन। नाथाय जुदि बारा बेबायदि खालामलांबाय थानाय जायोब्ला जोङो उफाय गैया आयेननि बेबस्थाखौ जोङो लाथारनांगोन।